मोनसे ब्रेकिं निउज बारग' एमएलए हितेश बसुमतारीनि न'आव गोबां हाथियार आरो गोथां गुलि मोननायनि खौरां सफैदों। थांनाय हराव बारग' बिलटिनि दैदेनगिरि आरो बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ पुलिसआ खादोंमोन, नाथाय बेनि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखैमोन आरो दा बे समाव बेजोंनो सोमोन्दो थानाय मोनसे गोथां खौरां सफैदों। खाजानाय बारग' एमएलए हितेश बसुमतारीनि न'निफ्राय गोबां बिबांनि गोहोगोरा हाथियारजों लोगोसे गोथां गुलिफोर मोनदों। बोखांजानाय हाथियार आरो गुलिफोरानो जाबाय एके सिरिज राइफल गंसे, एके मेगजिन गंसे, एकेनि गुलि मेगजिनाव सोनाय मोन 30, एकेनि गुलि मोन 96, M16 राइफल गंसे, M16 मेगजिन गंसे आरो M16 नि गुलि मेगजिनाव सोनाय मोन 9। नाथाय बाथ्राया बेसो जाबायदि सासे बारग' एमएलएनि नखराव माबोरै सोरनि हाथियार आरो गुलिफोर थाखो? सोरनिबा फाव फान्दायनाय ना सैथोमार? बेनि सायाव पुलिस बिफाननि गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो बे समाव बारग' एमएलए हितेश बसुमतारीया थांनाय हराव पुलिसजों हमजानानै पुलिसनि आवथायावनो दं। गासैखौबो फारि फारियै नायबिजिरखांनायनि उनावसो सैथोआ मा बेखौ मिथिसिगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।